खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ 2026 मायथाइनि जा विधानसभा बिसायख'थि बे विधानसभा बिसायख'थियाव जुदि रायजोआव बीजेपी राजखान्थि दोलोखौ सरकाराव फैफिनोब्ला एबा लाबोफिनोब्ला अब्लानिया रायजो राजानो थाव गुबैखौ बेसेन नाङालासे रायजो राजानो होनाय जागोन होननानै बुंदों। लोगोसे माइरं दालिनि अनगायैबो थाव गुबैबो होनाय जागोन होननानै खोथा होदों। गोबां मेल मिटिंआव गोबां राजखान्थि फोसावदिं मेलनि गेजेरजों रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोबां मानि बेफोरबायदि फैगौ विधानसभा बिसायख'थिनि सिगां एबा बिसायख'थियाव देरहाहोयोब्ला एबा भट होनानै देरहाहोयोब्ला गोबां रायजो राजाफोरनो आसुनि लाबोगोन होननानै गोबां खोथा होदों। नाथाय बेफोर गासैबो आसुनि एबा थाव गुबै एबा माइरं दालिखौ जोंनो नाङा होननानै बिनि हेंथायै गोबां रायजो राजाफोरा बिनि सायाव बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बयजोंबो मोजां मोनजानाय जुबिन गार्ग देंखोगिरि जुबिन गार्ग बिथांनि जिउ जोबनाया 2 दान आबुं जानायसै। नाथाय दासिमबो आथिखालनि रायजो सरकारा बिनि थार बिजिरनायखौ एबा दायनिगिरिखौ साजा होनो हानाय जेबो खामानि मावनो हायाखै। बेखौ लानानै रायजो नाङैनो दिनैनि समाव जुबिन गार्गनि थार बिजिरनाय एबा न्याय नागिरनानै गोबां मानि सोमावसारदों आरो जुबिन गार्गनि जोबथा रय बिनालि सावथुना मैयानिफ्राय जागायबाय आरो मैयानिफ्राय जागायनानै सानसेनि गेजेरावनो 4 कौटि कालेक्शन जाबाय आरो रय बिनाले नायगिरि बिथांमोना एबा जुबिन गार्गखौ मोजां मोननाय आइजोफ्रा बेबायदि रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा माइरं दालिजों लोगोसे थाव गुबै होनायखौ लानानै गोबां सोंखारिदों आरो गोबां मानि बाथ्रा बुंदों। जोंनो माइरं दालिनि गोनांथि गैया, जुबिन गार्गनि जोंनो न्याय नांगौ। सरकारनि माइरं दालिखौ जोंनो नाङा, नाथाय जुबिन गार्गनि थार बिजिरनाय थार न्यायखौ जोंनो नांगौ होननानै सावथुन थामहिनबा रय बिनालि सावथुनखौ नायखांनायनि उनाव बेबायदि जुबिन गार्गनि थार बिजिरनाय नांगौ जोंनो माइरं दालि सरकारनि एबा हेमन्त बिश्व शर्मानि बेबायदि माइरं दालिखौ जोंनो गोनांथि गैया, नाथाय जुबिन गार्गनि थार बिजिरनायखौ नांगौ होननानै बे समाव जै होनायखौ बे स्ल'गान होनायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला जोंनो माइरं दालिनि गोनांथि गैया, जुबिन गार्गनि न्याय नांगौ, थार बिजिरनाय नांगौ होननानै माबायदि रय बिनाले सावथुनखौ नायखांनायनि उनाव बेफोरबायदि जांख्रिखांनायखौ जों बिथांमोना माबोरै जांख्रिखांदों बिथांमोननिफ्राय आबुङै जों नायना लादिनि। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं।
बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।